भिडिअ खालामफैदों नुगोन लासैनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ बिराद मोजां जागोन नायनो इन्टारेस्टनो भिडिअआ उनाव नुगोन नायलांबानो जाबाय हेलो लोगोफोर जों दा मोनसे बड' गेंस्टार कमेडि खालामगासिनो दङ नायनोबा साबस्क्राइब खालाम उन्दैफोरनि जों दा लकेसन सोलायनो नागिरदों नै बिथांमोनानो बड' गेंस्टार बायनो हानजा मोननै दङ नायलां बै गोथां गाननाया डाइरेक्टर आरो आंखौ केमेरामेनाव दोनदों लोगोफोर नायलां नै नैबे मादै बेखौबो लाफागोन जों शुटिंआव मादै बियो थारमाने जोंनि बड' गेंस्टाराव सिलायजोब आरोना किन्तु अरिजिनेल नङा दे गाइस थारमाने बे फाग्ला बिदिजों जायो मावजारसो आरोना लेक्सपियाव लाब्रबनाय नैबे बिथाङा डाइरेक्टर फोरोंगिरि हिसाबै दङ जमन देखिए करते हैं मोहब्बत इनसे सपोर्ट करेंगे लेकिन मोहब्बत टू वे होती है सर मोहब्बत दो जगह से चलती है ऐसे मोहब्बत नहीं चलती 119 तक एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही ओ भाई मारो मुझे आरो अनसायनानै जोंखौ हेफाजाबबो खालामदों आरोना नोंथाङा दा आंनि एनबि प्रडाक्शन चेनेलाव मा बुंनो सानो आंथ' मा बुंबावनो जोबोद थोंसै उनाव नायबानो जाबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो जोंनि एनबि प्रडाक्शन चेनेलनि मावथि लोगो फंबायमोन गासिबो फंबायमोनजोब दे जोंनि गामिनि दे माने दाथ' गोदाव सोराव बोथोरानो गोदाव सोराव बेखायनो बे फाग्ला बिदिजों जायो जाफाबाय आरोना जोंबो नायलांगोरदो दा जोङो साननैसोनि उनावनो हगारगोन भिडिअखौ थाबैनो जिथु हायो अथ' ओमफ्राय भिडिअआव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला बा बबेबा केमेराफ्रा गोरोन्थिफोर जादोंब्ला कमेन्ट बक्सआव थांना खोन्थाहरबानो जाबाय बयनिसिमबो आं डिसक्रिपसनाव आंनि नाम्बार होगोन लिंकखौबो होखागोन लकेसन होखागोन आरोना बयनिसिमबो निमाहा गाइस तारमाने गोदाव सोराव आरोना 119 तक एकदम इन्होंने वक्त जोंनि नैबे पार्ट 1आव एक्ट्रेसनि जेबो फैनाय नङा आरोना खालि एक्टर आरो मोनसे हानजा बेल' फैगोन दा नै जों लकेसना थारैनो सफैमारबाय न'आव दङ आरो लकेसना जोंनि भिडिअखौ जाय नायो लाइक खालाम लोगोसे शेयार WhatsApp ओनलि WhatsApp शुरू करते हैं